না আরো তিনি যত ফাইয়ে মানজুলেফে মিটিং খেলেমনি কারণকে ব বিষয়নে তুই না মিটিং আসবে কক সালিকা ককসা পান্ডা খেলিকা আনে কিসা সাইক নারগोन जों दाख्लै 2022 kartik boisu आसिंरं बे कातिका हे सिनि आस्लम सिरि सिदिनि आगिन सिंगे तुंगले फेमनि बनो जों आरो दाख्लै boisu हिसाबै आरो कातिबो न सखाय जों दुंबो खहा आइलेनि हि सुंलाय दुंनि ओंखाय आरो जागान मुंखा चपलिन सरा yang gumti moyal chapling moyal nilaigo जों एकलगे खायना आरो जत अक्रा साखरा न ताक्लायनि बसगो जारा हासारनि दुंना अन्यान्य देशनि दुंनायफा जोंनि आरो ताक्लाय बुइसुनो सहयोगिता खायो सफल खायो तिसानि बगो आं जतनो रिक्वेस्ट खायो फायो जत मांगल फैबायदि हामबाय हामबाय त फुंगे सिनि एक्स एमएलए सिनि बरंगदां निराजे आस्लुं इनके बंग हासिनियो कार्तिक बोइसुनो मेन माने तुये काम खायतुनाय सिनि कार्तिक बोइसुनि फाउंडार इनके ताकले 2022 बसोखे सिनि कार्तिक बोइसुनाय जे सुतम कार्तिक बोइसुनाय बुरा किसा साखना रादिस दस बाबु पहिला जों कार्तिक बोइसु सब जे तैयार खामानि प्रथमखाय जोंनि सम्प्रदाय एकदम जों बेसे थांदोंना जेमन अग्रसखायनि बागै जों कार्तिक बोइसु सब खायो जोंनि मगा सम्प्रदायना मिलन उत्सव ये जों कार्तिक बोइसु जेमन कार्तिक बोइसुनिखा जुम जातिनि हखाय जानायनि बसर हिसाबखा आसिन मासखाय जोंनि हौनि सेस कार्तिक मासाव हुरुमानि ओ आसिनादि कार्तिकखाय आबानो जों जोंनि बिसि जोंनि जुम जातिनि जों हखाय जानाय राव पाहारनि बरक समस्त जोंनि नागजेब तारा जारा हखाय जानाय राव जों जोंनि बोइसु हिसाबखाय आसिन रान्दि कार्तिकखायो आसिन मास बसर सेस कार्तिक मास बसर पयला आबानो जों एकटा बोइसु हिसाबै जों माने पालन खायो बिनि बागै जों दिनै आरो 10 बोसोरनि जे खाय फेमेनि कारण ताबु ताक्लाय आरो चावलियो आरो बोइसु सम खायनि बागै जों जतबाय एलकानि बरबाय मानायो आरो गाव सालायगा खाकसां खाकसै सालायो जों आरो उसु खायनि बागै जत खुसिखा राजि हबायखा बिनि बागै जों ताबु खुब धन्यबाद जानायै दिनै आरो मिटिंनो जों सालायो जतबाय खुसि खेलियो शिकार खेलियो आगामी 22 तारिखआव कार्तिक बोइसु उत्सव जों आरो जत मिलन उत्सव बुंनाय बिनि बागै आसोन मिटिं फालिखा हामबाय के तावखुना आं कक्का सोंनाय ओ कार्तिक बोइसुनि साइगत मातमा नुजानाय बुना किसा साइक नादि बाहाय के हरनो हहा लां आइरके काटेलेनिसै हामबाय मीडिया ना सिनि जे आगिन दांसाफोरनि सिनि जे संस्कृति तिरावनो जों जे फारिसो स्पानिसफोरा फारिखौ दिख्लायो जों सानसोखि बे बट' हिसाबै बे बट' माने जारा कन्याथि रावफोर दंनाय रावफोरा बट' दंनाय हरा सिनि बुजारा संस्कृति आगिन दांसानि दै नोंनि तिरावनो संस्कृति सम्पद हामबाय